आं दिनैनि नैबे सालबारि स्टेडियामाव जानाय इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टआव फैनानै जोबोद मोजां मोनदों। बिथां गेलेग्राफोरखौ आं फैनानै थुलुंगा होफैनो हादों, बे आंनि थाखाय जोबोद गिदिर खोथा। आरो आंखौबो जे बेबायदि एफा मोजां दिनाव लिंहरनानै बेबायदि खेलायाव पार्टिसिपेट खालायहोनानै माबानायखाय आं बिराद मोजां मोनदों। आरो बिनि अनगायैबो नायगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावो, मानोना नायगिरि बिथांमोनाबो फैनानै जोंनि गेलेग्रा बिथांमोनखौ हाजासे जोंहा सापर्ट खालायफैदो। आं बेखौनो खावलायोदि जेसेबां हायो बेबायदि फिसायानो जा गिदिरानो जा जेरावबो बेबायदि फुटबल टुर्नामेन्ट फाथिनानै जोंनि मोजांनिफ्राय मोजां साबसिननिफ्राय साबसिन प्लेयार्सफोरखौ जों मोननो हागोन होननानै आसा थियो। आरो बेबायदि टुर्नामेन्टफोरखौ फिसा फिसा जागाबाबो खुंनांगौ होननानै आं बिदि टुर्नामेन्टफोरखौ जायगा जायगा बेबायदि खुंनानै जोंनि मोजां मोजां प्लेयार्स जों सायख'नो हागोन होननानै आं आसा थिबाय। दिनै बेयाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों। गोजोन्थों। जोंनिया जास्ट जोलुरावल' नङा, गोबां बिथिङावनो जोंहा खेला दुला, जोंहा मोसानाय मुसुरनाय, गान खननाय, जेरावबो जोङो रावनिबो खम नङा। जोंनि आइजो माहारिफोरा दावगाहोनानै एकदम इकुवेल मोनसे प्लेटफर्म शेयार खालायगासिनो, बेखौ आं बिराद मोजां मोनदों। आरो बेबायदिनो जाहाथे जाबाय थाथों आरो गोजौसिम दावगालांबाय थाथों होननानै आं आसा खालामो। सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि जानानै गासै रायजो राजा लोगोसे गेलेग्रा मोजां मोनगिरि बिथांमोननिसिम जोंनि मोजां हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। जोङो दिनै सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव मोनसे आइजोफोरनि अनसुंथायारि जोलुर बादायलायनाय मोनसे लाबोदों। आरो बे बाहागो लागिरि टिमफोरा जाबाय गुवाहाटीनिफ्राय फैनाय गुवाहाटी उइमेन FC आरो जोंनि बाक्सा जिल्लानि सुख्लायनिफ्राय फैनाय सुख्लाय सेरफां उइमेन FC। दा बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै जों आसा फारिदों जे जोंनि जा हिन्जावसाफोर गेलेगिरि लोगोसे आइजो गेलेगिरिफोर बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि जा थांखि, बे थांखिजोंनो जों बिथांमोनखौ बेयाव लानानै फैदों। जों आसा फारिदों जोंनि ओनसोलनि जिखिनि आइजोफोर दं, बे आइजोफोरा नैबे गेलेनायखौ नुनानै बिथांमोनाबो इयुनाव बेबायदि गेलेनायाव बाहागो लानो थाखाय सिगांबोगोन। लोगोसे आं नैबेखौबो बुंनो नाजादों जे जोंहा नैबे सालबारि स्टेडियाम कमलाबारियाव थानाय नैबे स्टेडियामावनो थांनाय 12 नभेम्बरनिफ्रायनो रुंसारि बिरेन कुमार उजिर गोसोखांथि रां बान्था लोगोसे ट्रफि बे जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ। आरो बेखौ जोङो सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि बेन्दोङाव थानाय जायफोर एफिलियेटेड क्लाब बिथांमोननि गेजेराव जोङो बेखौ खुंफुंदों। आरो बेनि जोबथा गेलेनाया जोंहा गाबोन जागोन। बेनिखायनो बे मिडियानि थ्रुयैनो, बे मिडियानि जरियथे आङो गाबोननि जिखिनि फाइनाल मेच जागोन बेयावबो गासैबो रायजो राजाखौ बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। जोङो सालबारि जिल्ला गेलेमु आफादनिफ्राय नैबेखौनो हास्थायगोन जे गेलेनाया मोनसे रंजानाय, बियो लोगोसे मोनसे सोलोंथाइ। जोंनि भारत सरकार लोगोसे आसाम सरकारा लोगोसे जोंनि BTC सरकारा उन्दै उन्दै गथ'फोर लोगोसे सेंग्राफोरनि गेजेराव गेलेनायखौ मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय नाजाबोदों। लोगोसे जोंनि जिल्ला गेलेमु आफादफोराबो बे खामानियाव जोङो मदद होबोदों। आरो जोङो नैबे गेलेनायनि जरियथे जोङो मुंबो खामायनो हायो, लोगोसे जोङो मोनसे थांना थानायनि राहा हिसाबै लानो हायो। जेरै जोंनि गेजेराव एलेन देउरि बिथांमोना, जोंनि दुर्गा दास बर' बिथांमोना जोंनि हारिनिफ्रायनो गेलेनानै बिथांमोना मुं जानो हादों। जोंबो खावलायगोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे गेलेनायखौ, फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ मोनसे मोजां हाबाफारि हिसाबै, इयुननि मोनसे हाबाफारि हिसाबै बिथांमोना लायो। जों बेखौनो खावलायगोन। जों थारैनो गोजोननाय मोन्दों। थांनाय लकडाउन लोगोसे बिनि सिगाङावबो नैबे कमलाबारियाव जोंनि सालबारि जिल्ला गेलेमु आफादनिफ्राय मोनबो गेलेनाय जों होनो हायाखैमोन, नङाब्ला रायजो राजाखौ जों लाबोनो हायाखैमोन। बुंदोंमोन जे नोंथांमोननिफ्राय मोनसे सोंथि दंमोन जे जोंनि गथ'फोर बा गार्जेनफ्रा गेलेनाय प्रति इन्टारेस्ट गैया बा बेनि प्रति माखासे गार्जेनफ्रा बादा दं। आं खावलायनो लुगैगोन बेनि गेजेरजों दिनै गेलेनाया मोनसे सोलोंथाइ जाबाय आरो सोलोंथाइनि लोगोसेयैनो बेवहाय मोनसे डिपार्टमेन्ट जादों जेरै स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार। बेवहाय गोबां साख्रि बाख्रि मोननो हायो। दा बेखौ मोननांगौब्ला जोङो मोनसे
साखाफारा जानांगोन बे गथ'आ फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेरै डाक्टर इन्जिनियार बायदि बायदियाव थांदों थिग स्पर्ट्स डिपार्टमेन्टआवबो बिथाङा थांनो हायो जेरैहाय बेचेलर अफ फिजिकेल इडुकेसन मास्टार अफ फिजिकेल इडुकेसन NIS कर्स जिखुनु माबाखौनो बिथाङा लाखांनायनि उनाव नैबे स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्ट आरो लोगोसे गावखौ फोथांना लाखिनो थाखाय दा प्राइभेट माखासे स्कुल दङ जेरैहाय गभर्नमेन्टनिफ्राय सालायनाय जेरै बे माखासे स्कुलफोर दं बेवहाय जेने कोच हिसाबै बिथाङा A सार्टिफिकेट हल्डार बा B हल्डार बा C हल्डार बेफोरखौ जों जुदि मोजां साखाफारायै लानो हायोब्ला जों गावनि गाव गसंथानायाव जोङो मोजाङै लानो हागोन बेखायनो जों खावलायगोन बे दिनैनि बे माबानि गेजेरजों जाहाथे जोंनि गथ'फोरखौ रोंगौथि गोनां गथ'फ्रा हायार सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनाव जोङो NLIPA लक्ष्मीबाई फिजिकेल स्पर्ट इन्सटिटिउसनाव फरायनो हायो आरो ग्रेजुवेटनि उनाव बेचेलर फिजिकेल इडुकेसन BPED खौ फरायनो हायो बेबायदि जों नोंथांमोननो मोनसे मावखिन्थि दिन्थिनो हायो जोंनि सालबारि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव सासेल' जोंहा BPED दङ बे जाबाय किशोर बर'आ जेरै गाव डिपार्टमेन्टेल सासे फोरोंगिरिबो जानानै दिनै गेलेनाय आयदायाव फैनो हादों थिग बिदिनो जोंबो गुबुन गुबुन गार्जेनफोरखौ खावलायगोन जे नोंथांमोनहाबो जोंनो बेबायदि रोंगौथि गोनां गथ'फोरखौ स्पर्ट्सआव हगार हरनांगौ आरो फरायनो थाखाय दा खनाफोराव थानाय बा गुबुन गुबुन भारतबर्षनि इन्सटिटिउसनाव फरायनो थाखाय जाहाथे हगार हरो बेखौनो जों अनुरद खालामगोन गोजोन्थों बाक्सानि आन्दाराव सालबारिया साब डिभिजन जानायनि थाखाय SDSO जों मोननांगौमोन साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार बेबो जोंहा दिनै गैया खारन BTC आवनो बियो जाफुंजोबाखै साब्रैल' SDSO दङ दा बिथांमोनहा कमप्लिट जायोबा जोंनि साब डिभिजनावबो बे डिपार्टमेन्टआ फैयोब्ला जोंनो माखासे रोंगौथि गोनां बेफोरबायदि डिपार्टमेन्टेल पास खालामनाय अर्थात BPED बा MPED पास खालामनाय मानसिफोर मोनगोन जोङो मोनोब्लाथाय बिथांमोनानो जोंनि बे स्टेडियामाव जोंनि गथ'फोरखौ जिखुनु काबादियानो जा फुटबलानो जा भलिबलानो जा बे फोरोंनाय आयदाखौ लानो हागोन आरो जोङो सानदों मा नैबे स्टेडियामनि गेजेरजों रेसिडेन्सियेल नङाब्लाबो डे बर्डिं हिसाबै जों माबाफोर मावनो हायो नामा बेखौ एसे साननाय जादों आरो बे उननि हाबाफारियाव फैगोन बे गोजोन्थों दासिम बे गोदान बे सोंनायनि फिननायखौ आं बुंगोन जोंहा जिमानखिनि बे कमलाबारि स्टेडियामाव नांगौ बादि इभेन्टनि बेसादफोर जेरै एथलेटिक्सनि नांगौ बियो डाइरेक्टर स्पर्ट्स अफ BTCनिफ्राय किसु हरदों जेरै हाल्डार हरदों जाम्पिं पिं हरदों आरो बेनिफ्राय हाइ जाम्पनि माखासे स्टेन्ड हरदों बे माखासे हरनायजोंल' जे थोजासे बे नङा खारन इकुइपमेन्ट्सआ जोंनि थाखाय थोजासे नङा बेहाय फोरोंगिरि नांगोन बे फोरोंनायनि थाखाय बेबस्था थानांगोन दा जों बुंनांगोन जे जिखुनु इभेन्टआनो जायाथों मानो जों थोजासे दासिमबो मोनाखै माने थोब्ले माब्ले एसे मोन्दों बेजोंनो जोंनि गथ' गथायफोरखौ सालबारि गेलेमु आफादा दैदेनलांगासिनो दं काबादियाव जोङो हेट्रिक चेम्पियन जाखांबाय जुनियराव दिनैसिम आसामाव सिनियर अमेना 1 नम्बरावनो दङ बिथांमोनखौ रावबो दिनैसिमहालागै बिथांमोननि ग्रेडखौ सिफायनो हाथ'वाखै थांनाय लखिमपुरनि जितु 31st सिनियर स्टेट काबादि जादोंमोन बेहायबो बिथांमोना चेम्पियन जानानै दं दा फैगौ नैबे गलपारा अर्थात सापराव जानो गोनां बेवहाय हयथ' रेकर्डआ भंग जायोना जाया जों बेखौ मिथिया नाजानि आरो बिनिफ्राय जुनियर लेभेलाथ' हेट्रिक चेम्पियन जाखांबाय आसामाव बिनो गिबि प्रथम सालबारि डिस्ट्रिक्टआनो बेखौ लाबोनो हादों गोजोन्थों